BTC बिसायख'थिनि खालारा खाथि सफैनाय लोगो लोगो गोबां बियाबाव UPPL आरो BPF बायदि बायदि हानजाफोरा गुबुन गुबुन बियाबफोराव थांनानै राजखान्थि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। फारसेथिं खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां बाथ्रा दान्थेलायनायखौबो नुनो मोनगासिनो दं। हाग्रामा महिलारि बिथाङा बहायथुनाय खालार मोनफैनायनि सिगांनो सोरखार दानायनि खालारखौ फोसावना दोनबाय। लोगोसे बिथाङा 3 अक्ट'बराव समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गभर्नर आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोनहा बाहागो लागोन होननानै फोरमायो। আৰু আমাৰ দিন তাৰিখটো হৈয়ে গ'ল 3 তাৰিখ অক্টোবৰত শপত গ্ৰহণ কৰিব। ইয়াত চিফ গেষ্ট হিচাপে আমাৰ গভৰ্ণৰ ডাঙৰীয়া আহিব। ইয়াৰ পিছত স্পেচিয়েল চিফ গেষ্ট হিচাপে আহিব আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী পুৰা কনচেন্ট। फारसेथिं प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानो ओंखारनायखौ गाहाम हामलायथि होनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव सोरखार दानो हायाब्ला दुखुजों गाबबाय थायाब्लानो जाबाय होननानै बुंथियो। आरोबाव बिथाङा बेखौबो बुंथिबावोदि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि हान्जानि सोद्रोमाफोरखौ गुबुन दिल्लीयाव थांजानो गिनानै बैफोर बाथ्राखौ बुंलाबायदों, बेनि अनगायै जेबो नङा। नाथाय सोर सोरखार दागोन बेखौ फैगौ 22 सेप्तेम्बरावसो रोखायै मोनथिसिगोन। चिरां समस्थियाव दिनै जोङो केम्पिंआव फैदोंमोन आरो जोबोद मोजां भुटियापारा ओनसोलाव सान्थालिफोर बर'फोर बयबो ओंखारदों आरो 13 चिरां समस्थिया जोंनि मोनसे सेफ सिट आरो बेवहाय सायखं बसुमतारी बिथाङा 10,000 बांसिन भट मोननानै देरहागोन बेयो रोखा। 40 समस्थियावनो आं बेरायदों आरो बेवहाय जानुवारि मासनिफ्रायनो खामानि मावदोंमोन। मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा 7,000निख्रुइ बांसिन फेमिलि दङ आरो 7,000 फेमिलि थानाय माने 21,000 भट। गतिके 40टा समस्थियाव गोबां भट लानानै जोङो देरहागोन आरो गोबां मासि लानानै सरकार लागोन। बिथांनिसिम आंनि हामलायनायखौ बावदों आरो एखालि समायखिराखौ लानो मोनाबा जाहाथे दुखु मोननानै गाबना थाया आं बेखौबो खावलायदों। ओरैनो बुङो बिथाङा आरो एबारथ' बिदाय लासिगोन नालाय बायदिसिना बुंनानै गावनि मेम्बारफोरखौ जोंनि पार्टियाव फैबाय थानायखाय गावनि मानसिफोरखौ हमथानो सानदों बिथाङा। थांनाय 5 बोसोराव सरकारा बायगोन दिनै बायगोन गाबोन बायगोन होननानै 5 बोसोर थांबाय सरकारा बायाखिसै। दा जोंनि सरकारानो जाफिनगोन। दा बेखौ नुनानै बिथांनि हान्जानि मानसिफ्रा लोब लोब जोंनि हान्जायाव हाबदों। बेखौ हमथाथ'नो थाखाय बिथाङा बुंदों, बेनि बादै जेबो नङा।